साथी हाइके डॉक्टर अब्दुल जे संसाई खालामोनि आम बिदिनो जों आस्ते आस्ते 2008 निफ्राय 2008 निसिमनि जों आस्ते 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 हान्य किसा के थालिमांनो ताव जों आस्ते आस्ते वारि थांगा सिनि महाराजा उमथों सिनि जेता सिनि आगे सिरि सिटि सिनि वायो दिनापुराव फाय आं आंनि सौभाग्य आरो फाय कायसे पने क्वाक साइमां आमो सिनि तिपुपति समाज थेकेनो जों सिनि लायो जों तांनि माहाके समाज तुनि आंखो जों आं बायदर जीवनखौ सिनिग्ला खामा आं आरो जीवन सफायग्ला खामा अमनो सिनि समाजनि कायसे क्राफ्ट जों सुदु बुखावसिनि थांसा माबायनि या जों किन्तु कम बैसोनि थांसा माबायनि या जों किन्तु साइड गैया कायसे बाय कायसे सम्पर्क जों नारलाया बे आमनो सिनि समाज आस्ते आस्ते माव दंखा जोंना बिदिनो अन्य जेकुनु जागा कायसे गुबुननि जेताव बायरानि फागे ताफन तामुं जं शान्ति करी बंग ताफन शान्ति करी आमक इतिहास बिजाकिस दं आगे कान्दारि बंग महारानी कान्दारि बनो सुकिनि न अभिशाप खालामोनि बने 100 पुत्रनो बुथारमानि बनो कुशल आलादा खालाय बुथारमान दंले ए आमनो नय के इतिहासनि आको ताबो सिनि महाराजा बिपिक्रम मानिको ब एकदिनो पगमा ताबो सोंनाय जे हदम तनो सिनि तिरपुर कोतिर समाज साइतमा बायनो ताबो महाराजा बिपिक्रम मानिकोनि सरकार থেকে পালে যাব ओंका छुट्टी दो माने तो गवर्नमेंट छुट्टी रखा माने न तो पाला जंग माने क्लाय क्या मो बुई पाला जंग पाला या तिनी तामनि बागै छुट्टी इनके न जबर कम हनि बे बखा थिया को करे जांग संता पन सिनि सनातन धर्म तैयाय बहुत गोबां दंको बंगसे से गोबां दंको किन्तु जों बुसकाउ फायना गेनि बागै लासि जागलाय जों जे सनातन धर्म तैलायनो का पुराना फो गोजाम बरखौ जों गोजाम न हामजाखौ बरखौ सब समय आधुनिक न हामजाखौ किन्तु गोजाम सारा कखनो जों कायमेया हिस्टोरी सारा जों कखनो कायमेया इतिहास आसल अ इतिहास प्रथम त्रिपुरानि संविधान ब रायदातिखे राजकार्य चालंनानै बा गणतंत्र हाइकेन ब राजतंत्रनो विभिन्न डिपार्टमेंट बागैनाय बफाइके सामुंबो तांखायनान बागै प्रथम कन्स्टिट्यूशन 1937 नो बआबो सुइरिका इनकाय आबो नुलो बनुखा जे बिरखुं नांनाय फातारबाय जोगाजोग सहज भाबे उंना बागै ब 42 नो 1942 चिनी आफ्रुता कतंमानि सिंगार बिल ताबो चिनी त्रिपुर क्षत्रिय समाजनि चेष्टा बाय ताबुनि गभर्नमेंट बाय अलरेडी अ जों जे नाइमा दिखेनो बनि बुमुंगे महाराजा वीर विक्रम मानिक्य एयारपोर्ट हिन बुमुं सुंगि मंखा म बेलाय जतनी आशीर्वाद बाय जतनी चुबा म सम्भव मुखा ताबु कखे ब प्रतला सानामना बागय ताबुंनि राजा खर आवली ताबुंनि जे नुकमानि आरो गोल बाजार महाराजगंज बाजार बाय चिनी ब तंलांमानि जे उज्जयंत पैलेस आरुनि जे नक कुनि कासारनि जे पिलार नि जे इनको सर जे काइजाक आबो किन्तु एकी लाइन आर इंग्लैंड नि आर्किटेक्ट बाय ब आफ्रो आन लामा रंनो ब सानामदि मानि एवं बनो शिक्षा व्यवस्था उंयाखे चिनी बररक तिप्रासारक कुनो समय आगक मांगला खिनायनाय ब प्रथम स्कुलो सारायनो रहरियाखाय बुमा बुफानो पानिशमेंट हिसाबे रां सादा धार्य खायमानि प्रथम ब 1931 चालू खायो ताबुक चिनी भारतनि गणतंत्रनि कुनो राज्य फानो अमाहायके सरकारि भाबे कुनो सिद्धांत